जब्ब' मादैया नै अमा बेदर संबाय मादैया नारजि होननाया नारजि खफ'सो नारजि खफ'जोंसो अमाजोंसो संगोन नारजि खफ' अमा हेल' सनापुर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय देहायानो मोजां नङा नारजिजों अमाजों खफ' ओमफ्राय बानलु बोरदोन लाबाय आरो मैयाबो ओंखाम जानाय थिग गैयाना लादुरा फादुरा होलाबायनानै जाथारसैलायनो जायो फिफाइखौ मुलाजों माबाजों एसे बेफोरजों नङाबानो जाला मैया खामानि मावनाया मोदोम सोदोम साजोबदों लोगोफोर मैया आफानि सारादुमोन नालाय ओमफ्राय बेखौनो दा ससे नोंथांमोनहा क्लिप होनायखौ नायलांदो आरो ओंखाम जाखांबा आं ससे होगोन क्लिप मैयानि आफानि सारादुनि एसे जेन'बा मेम'रि हिसाबै आरो गुदुंथार थ' सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ नारजि नै सनाफोर नारजिजों नारजि खफ' ओमफ्राय अमा मैया बे सारादुआव आग्लायदोंमोन ना अमा बुरजा आग्लायथारदों अमायाबो जा गिदिरमोन ना ओमफ्राय दा बेखौनो जानोसैलाय आरो मादैया मा थाम्फै फैलाबायदों मैगंजों बेसे जाबाय थानो ओमफ्राय एसे गोखा जानोसै होननानै जाबाय जानायबो थिग गैया बेदर माबादोंबाबो बेदरफोरखौनो जानाय थिग जायाखै मेगना लुजोबा उन्दुनायबो जायाखै माने सानाव बिराद खस्थ' खालामबा आं मोनायावबो उन्दुनो सुखुवा उसकुथु जाबाय थायो ओमफ्राय आरो फिसाफ्रा 4टायाव थांदोंना फिसाजो फिसाला थांखांजोब्बाय 4टायाव सिखारनांबावबाय
आङो टमेट'खौ बिदिनो जानला मानला जालाबायनो हायो मुलाखौबो बिदि सालाबाथाय मोजां मोनथारबाय आंहा ओंख्रिखौ आरो एसे लाबावदों आं जानो नै लोगोफोर जोंहा दिनैहाय बेलेगाव थांनो ओंखारलायबाय बयबो फिसा फिसौ फिसालाबो फिसाजोफोरबो फिसालाया खारबाय हनै देखायजानो गिनानै आंना जोंहा आफानि दिनै सारादुना फुङाव थांनो ओंखारबाय खेबखुमादां मानसिफ्रा आंखौ फिसाला गैया गैया होननानै दों आंना फिसालाया जादो नै जोंना फिसाफ्रा अन्थाव बाथाव दाउदै फिथा जानोसै नो फिसाफ्रा ओंखाम उखैबाय दासो आवाज सावनो नागिरदों नै मालाय ना गोदाबाय खय केजि जादों नाया 40 केजि मालाय ओंखाम संग्राफ्रा ओंखाम संजेननायनि फुजा होनोसै गय फाथै जरा सान्थि आगारबाथि होनानै दासिमबो ओंखाम सङाखै नालाय फुजा होखांबासो ओंखाम सङो दे मोजां रायना हो गोथां दाजा हो होनना बुङो संख्रि दाबाब हो होनना बुङो रायजो राजाफ्रा मोजां मोजां जानो हायो मोजां मोजां खालामनो हायो बेनि थाखायनो दिनै जोंना दाबो मोनाखै दालिया सेमब्र होनानै दोनबाय आरो ओंखाम संग्राफ्रा माथो गैया मा संगोन आदाबाय ओंखाम नै मालाय ना सुग्राफ्रा जोंना फंबायफ्रा बिदाफ्रा नै बाल्थिंसे गावसोरखौ खेबनांगौनो मा होनबावनोसै नै ना एवबाय मालाय बोरो सोर मा मावदों अमा सलाय खाथिया मा मावखो सलाय खाथि अर सावनायखौ नुवाखै सोर सोरहा फेसबुक पेज सलायो नैबे जोंना फंबाया बिराद सलाय खाथि फेसबुक पेज दं फल' खालामना आरो गावसोरना हो मालाय नै अमा एवबाय जोंना बिदाया आरो अमा एवग्राबो गग्ल'स नालायलायबावनोसो आलासिखौ जोंहा नैबे आइ आंनि बिबोनां हिन्जावनि बिमा नै बेयो ओमफ्राय नैसो बिमादै बिमायं जोंहा बरपेटानि आलासि फैदों बिमानै ओमफ्राय नैबे जोंनि आनै आइखौ गेबखायनोसै जोंनि आइया नै अबस्थाया मा जाबावनांगौ जाखो नैबे ओमफ्राय आमाइ खान्थालगुरि ना आमाइ जि जानाया होथारबाय ओंखामनोहाय आंनि फिसानो जाथ' मोना जाथ' मालाय जि जाथारबाय नै बाजैमोनहाबो जादो बाजै ओंख्रिफ्रा थावना थावाखैथाय हाथिखाखौ संनाय जाबाय सानजौना संनाय ना नै ओंख्रिफ्रा थावना थावाखै गोथाव जादों ना आबै गोथाव जादों ना अमायाबो गोथाव ना अमाया रस गोनांथार रस गोनां ना आं बयखौबो बोरै खेमसै सादा सा मिथियाहाय आङो सायो साजानो गिबावबायनो मादैया जादो सिख्लाफोर आब' देहाय दे बायद' नै आब' खावसालियाबो ओरैनो हलाय आयु फाग्लिया लाजिलायो नै मादैया ओइ मादैमोन नाहरद' नोंसोर मा मोखांखौ नायाबखालाय हाजोआवल' जाबाय थायो नाया नालाय एथ' मोजां खेबबाय आङो नै ओरैहाय
मालाय मादै सपनानि माबामोन नालाय अमामोन नालाय अमाया गोथावथार गावनि अमाखौ आयु गाव फिसिनायखाय नोगोर फाग्लिखा नै बे मादैनिमोन अमाया जायाबाबो मालाय जाबावबाय मादैनिमोन अमाया नैबे मादैनिमोन अमाया गोथावथार बयबो बाख्नायलायथारबाय नैहाय मादैया जानोसै हाखु दाखु ओरैनो एकदम जेबो गैथारा हारसिंसो लादों रावबो खुरना होआखै मादै हरदो मादै हारसिङा थगायदों ओंखाय होनबावदों बेलाय मादैमोन खुरदों नुला नायो भिडिअखौ नै आबौमोन दंखायदों आलु रुजिखौलाय दानि आलुआखौलाय माथो अमा नागिरनानै फंबायफ्रा दंखायगासिनो आंखौ खामानि जाखायो गोथाव जादों सोरनिबा माबा मोनसे खर्मबा बे अमाफ्राबो मोसौफ्राबो बिराद दिगदार जाखायो आरो फाननोसै आं होननायनि रायजा बेखौनोथ' एसे दरथा नांगौ होननायखाय आब'नावबो दंमोन फानना फाना बेबा होनना खोन्थाहरबाय आं दोनोबो नांगौनो माथो अमाया ओमफ्राय आनैमोनहा दाबो फैयाखै माथो गासै मेल्लाम सिगाङाव होनांगौमोन देरद्रायलाय लांबायसो बेना आं सिगाङाव होजानो लुबैथारदोंमोन साबसिन जागौमोन बै देरफुनायावबा नानिमोन होनांलामोन बायो होनो मालाबा मोसानायखौ खिथायो फिसाजोआ मालाबा जानायखौ नाय जि गोथाव जाना हगारथारलायबाय होननानै होनो एसे जाबावबा नै जोंहा आफानि लोगोमोन लोगोबाबो आफाया आदैसो आफानि फंबायसो ओमफ्राय आफानि सारादुआव फैदोंमोन ओमफ्राय जोंखौ आलासि जानो लिंदों ना आदैया जोंखौ नै बिहामजोखौबो आलासि जानो लिंदों बिहामजोखौ जों फिसाजोफोरखौ गासिबो आलासि जानो लिंदों थांगोन आदै मालाबा मादै मोनजादो जादो जादो माय गोथाव गोथाव जादो जादों आरो बेना खानाया मारै जाखो ओरै खोन्थालाय वा मा स्टाइल बेलाय हा मा स्टाइला जा खोन्थालाय स्टाइल नङा मा स्टाइल वा मालाय खानाया नुदों मा पात्ता मोनो ओरै खोन्थालाय आजा सना लोखि बरिया देन्जारसोलै खानाया फाग्लासो जागोन मा स्टाइल बेलाय आरो नोंनालाय माथो जाखो खानाया दाउथु बासा आंनियालाय बिजानै सियानैफोरखौ एदावदां एसे आब' माबायदि जाखो नाखौ जादों अमा जायाखै गोथाव जादों दे जादो नाबो जाबायना फन रायलायबाय थाखो ओंखाम जानायालाय रं नाम्बार जाखो ना माखो फाग्लि गोसोनाय नुरनायखौ नुवाखै जोंनि आनैनि फिसाजो आब' गिदिर जादो दे आब' सनागावदां लेट फैथारदों मावफैया दांफैयानो आब'नि मा होनदों बेवाय खाथियाव मोनबा जागौमोन नामा सोर बेवाय बेलाय बेवाया गैया हनै खामा ओंखामसो रानदों फिसाय बेवाय आयै सिबायफोर जाथोंहाय नारजिखौ दासो मोनजादोंना आयं जानांगौ जा जेबो नङा जा नैहाय आंना फंबायफ्रा जि गावसोरखौ फट' खेबिनि रागा जोंदों बेखायनो आं खेबबाय लाइक कमेन्ट जों हिन्जाव लायाखै हिन्जाव नागिरना हो नागिरना दे मास्टार साख्रिफोर मावनाय मा होनबावनांगौ दे नै सनाफोर जोंहा नै कास्टमार दङ सानै सोरनो नांगौ बुकिं खालामहर सिख्लाफ्राबो नायो नालाय दे नों आनैखौ एसे खेबनानै लाखिनोसै आं ओमफ्राय नै जुथिका बिमाखौबो एसे खेबसै आरो सागोनसो नामाथाय जुथिका बिमाना सायो आरो जोंना बरपेटानि नै बिखुनजो आलासि ओमफ्राय नैबे आबै नैबे आनै एसे खेबनानै लाखिनोसै फैयानो दासो आयै सोर खोन्थाहरा आं बाथौ फैबाय
Bisa munku. Bisa munku. Udah bisa munku. Ayo. Koi taka deh, selai. Noi taka. Hah? Noi taka. 9,000. Sekon saja. Udah bisa mundang, sanulai. Mundang bere, sumiya. Ayo. नोंलाय आनै सना खय थाखा मोनदो आनै मोनथिया सानाखै आंखौ लाइक खालामो आनै सना लोखि गावदां आंखौ लाइक खालामोनो मालाय नायोनो आंनियालाय नोंहालाय नों बेसेबांखो आयु मोनबावलायदों दे नोंबो मोनदों सना दे जा बुरजा मोनखाबावबाय साला जोंना पस जोबखांनानै सारखांनानै सारद जोबखांबा बिदि दाबखा बसायो मावग्रा दांग्रानो नायद' सोरहा नियम दङ खोन्थाद' नै आंना गासिबो भिउवार्स गासिबो आंनि भिउवार्स साबस्क्राइबार आंना थुनलायासो लोगो मोनथ' नै जोंना जानथा सेबग्राया आरो बे बेलाखौ नोंबो दामा दे हानलाय जौ बिदैया एसे साइज खालामलाय जौ एसे लादेरब्रा माथो नै जों लागोना मा होनो बस जोबखांनानै सारखांनानै मावग्रा दांग्रा मालाय रायजोआव बिदि दाबखा थाइसे दुरुनो दे जोंना मावै दाङै गासिबो सुस्रांजोबबाय नैबे फंबायमोना ओरैबादि मावथि आदैमोन फंबायमोन नै आब'सो जा बिसोर आलासि फैदों नालाय बरपेटानि आंनि भिउवार्सफ्रा मोनथिगोन आरो बरपेटायावबो बिराद भिउवार्स दं आंहा मेल्लानो आरो बिसोरबो जाय नायग्रा बिसोर मोनथिगोन जोंहा बर' नङा नैबे आब'आ बर' नङा गुबुनसोमोन गुबुन खासो ओमफ्राय जोंहा बर' आदाजों बिया खरन जाफैदों आरो ओमफ्राय दा बर' जाबाय गुमैजों बिया खरन जाफैदों बे आब'आ नुवाखै थफ्लाया मा लादों नै जोंना आब'आ गय फाथै दयनो जोंहा आब'आ जि सुन्दरि एसे सिदा नालाय आब' एसे मोजां नायब्रा नि मानसि सिबायफोर नुफेरा बाइस्कपखौ जि नायबाय नै आदैमोनहा बाइस्कपखौ नायबाय मालाय नुवाबाबो नायबावबायसो आदै नुवाखैनो हनै बेखौ नायबागासिनो दं आइलें फेन्दा खाइलें